हे एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबो बरायनायखौ बावहरबाय ओमफ्राय दायो जोङो नै बिजनियावहाय बैसागुनि थाखाय दख'ना गांनैसो लायनो होननानै थांनो नागिरदों आरो ना ओमफ्राय नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा जोबजासे नायलांबाय थादो बाजार नङा नालाय खालि थार मानसिफोरानो गैथारा थाबाय दायो दख'ना दखानथिं थांगासिनो दं दायो दख'ना गंसे दखानाव हाबफैदो आरोना नै नायगासिनो दं बे माथानि नामानि नोङा खोनास' नैसो माथा मेहंदी कालार मेहंदी कलर गानबाय है इदिखौ मारनो कलर का यो हरे मारो दसना नहीं मिक्स गोजा दायो जोङो बेलेग दखानाव फैबायना लोगोफोर सिगांनिया पसन्द जायैखाय दायो इदि हाबबायावनोसै ब्लाउस बायनायाव इयाव फैमोन एसे फिथोरसोमोन ब्लाउसआ सिगां लानाया जोङो बेलेगाव फैबाय खोना इसे ऑरेंज हां कलर गया इदिखौ गानजाबाय है ना खेबसे मायाबो बेखौलाय मायो दावराय मोख्रेबो नायनायनि एकदम पियर माथा ना पियर माथासो सब 20 थाखा लाबोनायानो आब' ओमफ्राय आरो जि मोना दा ओरैबायदि क्राइसिस जि मोजां मोननो नागिरा खस्थ' दंना ब्लाउस गोजा पिंकखौबो बेखौ मोजां मोनदों नैखौ बांसिन बेरनाय नुसिनबाय निला नालाय बेखौनो लानांसिगोन कालारिंखौसो फसायो मेगनाबो ओमफ्राय एखे गोजायाथ' खैखानबा गोजा जाहैबाय गिदिर जादों इबो प्राइसआलाय बेसेबां 220 नो इयो जिनाय दंखायोहाय बे एखे दा लोगोफोर गांनै लाबाय जोङो पिंक गांसे ओमफ्राय ब्लु टाइट फिटिं गुदै होथारमोन आरो अबेखौ सोबाय नै मोननैबो गैलानोसो होनदों सादाखौ मासे बारायखौ 20 जाहैबायनो नैदियालाय बेसेबांथो गेदेरसो 100 साइजखौनो हरखा होमबानो जागोन आंनो फिगल इयो माबाना फिगलसो ना इयो नै माबासो 32 नाम्बारसो
इदिखौ खालि नोंनिफ्राय गांसे लांनाया दा जोंखौ गोसोआव दंना गैला ए दाबो गानबाय थायो आङो इदिनो मोजां नुयो इदिखौबो दखनानिसो सुनाय ना नैफोरो फास्रानि नामा माथ' जि दंखायो ए माबा इदिनो फिसा फिसा जि दाना ब्लाउस मोजां नुदों ब्लाउस बायनोबा नोंनियावसो गोसोखांहरो जों मोजां मोजां मोनो नालाय ओइफोरलाय हातखाथा नामा ओइ सिंनि माखा दायो जोङो नै गांथाम लाबावबाय इयाव गोथां ओमफ्राय इयाव बिदन आरोना गोमो गांनैयो निला बिदन गोमो बिदन गांथाम बेगावबो आरो दख'ना माखाया नै लाखांबाय ओमफ्राय सना आसानाव फैदों आरो मंगलसुत्र देखायदों सना आसानाव ओइ आसानखौ मोजां मोनदों नै इखो एसे फिसा ओइलाय मा सुंखि गोनां फाख्रा फाख्राया दायो लोगोफोर नै न'आव मोनफैनानै आं दहायथ' मा लाबोदोंमोन देखायस्लाबनो हायासै दायो नै आं देखायलांबाय थानि बे ब्लाउस गांनैखौ लाबोदों ओमफ्राय नैबेबो माइदिनि पियर माबाना आरोना मा होनो बेखौ पियर माइदि ओमफ्राय बेनि प्राइसआ जायखिजाया नोंथांमोना 3000नि एसे सिङाव सानना लादो आरोना ओमफ्राय नैबेबो बिदन गांनै लाबोदों बेबो माथायानो ओमफ्राय बिनि दामा जायखिजाया 1000नि एसे सिङाव बेनि मोनथामाबो आरोना ओमफ्राय नैबेयो थुख्रायाव माइदि ओमफ्राय दा बेखिनियानोसैमोन जों माने फ्राइडेआव थांदोंमोन नालाय फ्राइडेआव एथ'बां दखानबो गैयामोन आरोना बन्द' जायोनो बिजनिया ओमफ्राय दा गंनैसोल' दखान दंमोन नालाय दख'नाखौ गांब्रैल' मोनबोदो आरोना लोगोफोर बेखिनियानोसैमोन ओमफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर जों आंनि भिडिअखौ जोबनायसिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लाफिननो नाजागोन